बयखौबो गिबियावनो बरायबाय दिनै क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां एक्सारसाइज 4.1 खौ जों नायगोन नम्बर 1 क्वेश्चन्सखौ बिनि सिगां निमाहा बिग्रोनो सानो आं गोबाव सम भिडिअ बानायनो हायाखैमोन आंनि हेल्थ इश्यूसनि थाखाय आं दायो एसे रिकभार जाबाय ओंखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनो हादों उननि समाव आं सानफ्रोमबो बानायनो हागोन आं दायो बेखौ गेरेन्टि होनो हाया नाथाय आं जेब्ला देहाखौ मोजां मोनो अब्लानो बेबायदि बानायबाय थागोन होमब्ला नायलांदो गिबियावनो बेवहाय मा बिदों जों बेखौ मिथिनायनि सिगां जोङो जौगानि समानथाय माने क्वाड्रेटिक इकुवेशना मा जों बेखौ बुजिना लाग्रोनि स' आं गुसुङै बुजायनोसै जाय समानथाया ax स्क्वायर प्लास bx प्लास इक्वल 0 महराव थायो जों बे समानथायखौ मा होनना बुङो जौगानि समानथाय होनना बुङो फर एग्जाम्पल 2x स्क्वायर प्लास 3x माइनास 4 बा प्लास 4 खौनो लाबाय जों नङा होमबा बियो बे महराव दंना गैया नाय बे a b c आ मा जायखिजाया अनजिमा जेरै a नि जायगायाव मा दं 2 दं नङा होमबा b नि जायगायाव मा दङ 3 दं बे c आ c नि जायगायाव मा दङ 4 दङ होमबा बियो नैबे समानथाया बे महराव दं नालाय ओंखायनो जों बेखौ मा होनना बुंगोन जौगानि समानथाय होननानै बुंगोन थिग बिदिनो गोबां एग्जाम्पल लानो हायो जोङो फर एग्जाम्पल 3x स्क्वायर माइनास 4x माइनास 7 इकुवेल टु 0 a नि जायगायावसो दङ 3 दङ b नि जायगायावसो दङ माइनास 4 दङ c नि जायगायाव मा दङ माइनास 7 दङ होमब्ला बे महराव थानांगोन आरो हाइस्ट पावारा माने देरसिन पावारा 2 जानांगोन नै देरसिन पावारा 2 माने 2 निख्रुइ देरसिन पावार थानो मोननाय नङा 2 आनो देरसिन पावार जानांगोन अके होमबा नैबे जौगानि समानथाय नंगौना नङा आं नोंसिनाव सोंसै बे जौगानि समानथाय नंगौना नङा बेयो जौगानि समानथाय नङा मानो जौगानि समानथाय नङा बिनि देरसिन पावारा बेसे जाना दङ 3 जाना दङ देरसिन पावारा मा जानांगोन जोंहा 2 जानांगोन बेनिफ्राय मोनसे कन्डिशन दंबावो गोसोआव लाखि नैबावदि नोंसोरो नुदोंना ax स्क्वायर bx प्लास इक्वल 0 बे a आ मालाबाबो 0 जानो मोना बियो गुबुन नाम्बार जानो हागोन जेनेबा 1 जानो हागोन 2 जानो हागोन 3 जानो हागोन माइनास 1 जानो हागोन माइनास 2 जानो हागोन खिन्थु बियो 0 जानो मोना बे 0 जाबाथाय बे जौगानि समानथाय नंला नेक्स्ट नाम्बार b बे b आ मालाबा 0 जानो हागौ 1 बो लानो हागौ बे 2 बो लानो हागौ अके c आबो बिदिनो 0 बो जानो हागौ 1 बो जानो हागौ 2 बो जानो हागौ 3 बो जानो हागौ नाय आं मोनसे एग्जाम्पल होनि 2x स्क्वायर प्लास 3 इकुवेल टु 0 बे जौगानि समानथाय नंगौना नङा बुंनो हागोन ना नोंसोरो जौगानि समानथाय नंगौना नङा नोंसिनिबा नंगौ मानो नंगौ नाय बावहाय a नि जायगायाव बेसेबां दङ x स्क्वायरजों थाफानाया a नै 2 दङ बेनिफ्राय x जों थाफानाया b जायो बावथ' x जों थाफानाय नुवाखै नोङो मा नुदों हारसिं थानाया मा जायो c थारमाने a आ 2 c आ बेसे 3 बेवहाय b खौनो नुवासै नोङो माने b आ बेवहाय मा जाना दङ 0 जाना दङ होमबा b आ 0 जाब्लाबो मा जागोन जौगानि समानथाय जागोन थिग बिदिनो एग्जाम्पल मोनसे लाबावनि आङो नाय 8x इकुवेल टु 0 दानिया बुंदो a आ बेसे a आ 2 b आ बेसे 8 x जों थाफानाया b जायो नै हारसिं थानाया गैया थारमाने c आ मा जादों बेवहाय बे समानथायाव c आ 0 अब्लाबो बे मोनसे मा जागोन जौगानि समानथाय जागोन होमब्ला गोसोआव लाखिदो बे a आ 0 जानो हाया बे b आरो c आ 0 जानो हागौ बा जायखिजाया अनजिमाबो जानो हागौ नाथाय a आ 0 नि अनगायै गासिबो नाम्बारा जागोन गासिबो अनजिमाया जागोन बुजिबायना बयबो स' जों दानिया कुवेश्चन्सआव थांसै जों जौगानाय समानथाय नंगौना नङा जों बेखौ नायनांगौ check whether the following are quadratic equations or not number 1 x plus 1 whole square बिथिं दङ 2 x minus 3 so जोंहा बियो मा x plus 1 whole square equal to 2x minus 3 जाना दं नैबे क्लास 9 आव मोनबोदोंमोन ना नोंसोरो a plus b whole square फर्मुला बेखौ बाहायबानो जाबाय बिनि फर्मुलाया मामोन a square plus b square plus 2ab बा जों बेखौ बोरैबो लिरनो हायो नै बिदिबो लिरनो हायो बिदिबो लिरनो हायो अके होमबा a plus b a नि जायगायावसो दङ x आरो 1 a नि जायगायाव x लाबानो जाबाय b नि जायगायाव मा फज'बानो जाबाय 1 फज'बानो जाबाय बे फर्मुलाखौ बाहायनानै माने बे ओरै जागोन नै आं मा खालामखो a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर फर्मुलाखौ बाहायबाय a नि जायगायाव सोर दंमोन x बेखौ फज'बाय
बिनि जायगायाव सोदोंमोन 1 बेखौ आङो बिनि जायगायाव फज'बानो जाबाय जेबो गैया गोरा बाथ्रा नङा दानिया ब्रेकेट बोखारबा मा जायो ब्रेकेटनि सिङाव थानाय आरो ब्रेकेटनि बाहेरायाव थानायजों जेब्लाबो सानजाब जायो माल्टिप्लाइ जायो बा 2 जों x जों सानजाबा मोनो 2x मोनो 2 जों 3 जों सानजाबा बेसे मोनो 6 मोनो 2 आ जेबो गैया माने मा प्लास बियो मा माइनास जों प्लास जों सानजाबा सिना मा जायो माइनास जायो ओके दानिया नायदो जों बेखौ मा महराव लाबोनो सेस्था खालामगोन ax² प्लास bx प्लास c इक्वल टू 0 बे महराव लाबोनो जों सेस्था खालामगोन बे महराव लाबोनो हाबासो जों बेखौ जौगानाय समानथाय होनगोन जुदि बे महराव गैयाब्ला जों बेखौ मा होननाय नङा जौगानाय समानथाय होननाय नङा ओके एक मिनिट बानाय जों बेखौ मावग्रोना लानि बिसोर मोनथामजों सानजाबना ला माने माल्टिप्लाइ खालामना ला 2 जों 1 जों माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनो 2 x जों माल्टिप्लाइ खालामबा 2x बे डट माने इन माल्टिप्लाइ सानजाब दै 1 स्क्वायर माने 1 into 1 1 बेखौ बिदिनो लिरदो दायो जों बेखौ जेबो खालामनो हाथ'आ आच्छा दानिया नायदो जोंहा समानसिननि बिथिं जेबो थानो मोना ओंखायनो आं बेखौ बिथिं बारोजोबसै नाय बे 2x ओके मोनसे खामानि मावनो हायो जोबोद गोरलै नाय बिथिंबो प्लास 2x दङ बिथिंबो बे जेबो गैया माने प्लास बिनि सिगाङाव जेबो गैया माने बे प्लास दे बिथिंबो प्लास 2x दं बिथिंबो प्लास 2x दं माने सानना ला बिथिंबो 2 केजि दङ बिथिंबो 2 केजि दङ नोङो सेरजों सुदों बिथिंबो 2 केजिखौ बोखारसिगोन आं बिथिंबो 2 केजिखौ बोखारसिगोन आं माने दानसिगोन थारमाने सिना जेब्ला एखे जायो समानसिननि बिथिंबो थानाया समान जायो अब्ला जों बेखौ दाननो हायो माने बिथिंबो 2x दं बिथिंबो 2x दं एखे बुस्थुआनो दङ बिथिंबो जों बेखौ बोखारबाय ओके मा थाखो नै मा थाखो नै बिदि थाबाय मा थाखो बेखौ लिरबाय ओके होमबा नायदो आं बिथिं जेबो दोना होनखादों ओंखायनो आं बिथिं बेखौ बारहोनोसै आलासि जानो लांसै आं बेखौ बिथिं आलासि जानो लांबा बियो प्लास 6 जाबाय बिथिं रावबो गैलाबा जों मा लिरनांगौ 0 होमबा नै बिसोर सानैजों लोगो जागोन दे प्लास 6 प्लास 1 6 जन बर' सासे बर' फैदेरबाय साबेसे जासिगोन बर'आ 7 जन जाबाय होमब्ला बियो जौगानाय समानथाय नंगौना नङा दाना बुंदो जौगानाय समानथाय नंगौ मानो नंगौ बियो नैबे महराव दङ नाथाय नोंसोर साननो हागौ बेथ' बे महराव गैया बावथ' मोनथाम दङ बेयावथ' मोननैल'सो बेखौबो जों मोनथाम खालामनो हायो माब्रैहाय नाय आं दहाय बुंखादोंना नोंसोरनो बेयाव जेबो गैया माने बाव मा दङ 1 गोसोआव लाखि होमबा बावहाय x गोनाङा गैया नङा होमबा बे x गोनांखौ जों मा लिरनो हायो 0x 0.x माने जेबो गैया प्लास 7 आ प्लास 7 इक्वल टू 0 दानिया मोनथाम जागोन ना जायाखै नायना बुंदो मोनथाम जाबाय नङा होमबा बेनो बे दै बेखौनो बे नाय 1x² प्लास 0.x प्लास 7 इक्वल टू 0 लिरनो हागोन ना हाया नाय 0.x माने मा जेबो गैया 0आनो 0 जों x जों सानजाबबाथ' नों 0 खौनो मोनफिनगोन ना 0 माने जेबो गैया बे जेबो गैयाब्ला मायानो नैबेनो x² प्लास 7 आनो ओके थारमाने बावहाय नैबे bनि जायगायाव बे bनि माना मा जाना दङ bनि माना मा जाना दङ 0 ओंखायनो नोंसोरो नैबे x गोनांखौ नुवाखै bx खौ नुवाखै बावहाय माल' नुदों ax² जों सोरजोंल' नुदों c जोंल' नुदों ax² बे 1 दं दे बावहाय ax² आरो बे मा गथा अनजिमाया c बुजिबायना होमबा बेबो मोनसे मा जौगानाय समानथाय बावहाय b आ 0 जाना दं ओंखायनो bx खौ नुवाखै नोंसोरो x गोनांखौ नुवाखै स्क्वायर गोनांखौल' नुदों आरो गथा अनजिमाखौल' नुदों जेब्ला b आ 0 जायो अब्ला बे मोनसे मा समानथाय जागोन जौगानाय समानथाय जागोन स' ओंखायनो बियो जों मा लिरगोन गिभेन इकुवेशन इज क्वाड्रेटिक इकुवेशन होनाय समानथाया जौगानाय समानथाय स' आं खनसे बुंबावनि इंलिश मिडियामफोरना लिरबानो जाबाय गिभेन इकुवेशन इज क्वाड्रेटिक इकुवेशन बावहाय a आ 0 जानो मोना बावहाय जोंहा a आ 0 जायाखै 1 दै b आ 0 जादों ओंखायनो b खौ नुनो मोनाखै bx खौ बेनिफ्राय सोर दङ c दङ b आ 0 जाबाबो c आ 0 जाबाबो बे मा जागोन जौगानाय समानथाय जागोन मात्र नैबे 0 जानो मोना अके
आरो हाइस्ट पावारा देरसिन पावारा जोंहा मा जाना दं 2 जाना दं स' बेखौ नोट खालामना लादो नोंसोरो आंखौ मोनसै नेक्स्ट नाम्बाराव थाङो जोङो जोबोद गोरलै ओरैबायदि माने ओंखाम जानायाव दै लोंनायासो गोरासिन नेक्स्ट नाम्बाराव दङ x स्क्वायर माइनास 2x माइनास 2 बिथिं दङ 3 माइनास x स' दहायनि बायदि फर्मुलायाव गैया बियो आलादा आलादाखा a माइनास b होल स्क्वायर a प्लास b होल स्क्वायर फर्मुलायाव गैया जों बिसोर सानैखौ जेबो खालामनो हाथ'वा मानो होनबा बेहा स्क्वायर गोनां नैबेहा स्क्वायर गैयै बियो बेलेग बेलेग जाथि होननानै सानना ला दानिया ब्रेकेट बोखारबा मा जायो सानजाब जायो नोंसोरथ' बयबो मिथिखागौ बे माइनास 2आ नैबे न' सिङाव थानाय सानै मानसिजों सानजाब जागोन माने माल्टिप्लाइ जागोन 3 जों आरो सोरजों माइनास x होमबा माइनास 2 जों 3 जों सानजाबबा बेसे मोनगोन बे माइनास बियो जेबो गैया माने प्लास माइनासजों प्लासजों सानजाबबा सिना मा जायो माइनास जायो गोसोआव लाखि माने मा मोनगोन जों माइनास x मोनगोन माइनासजों माइनास सानजाब माइनास गोनांजों माइनास गोनां सानजाबबा सिना मा जायो प्लास माने 2 जों x जों सानजाबबा जोङो मा मोनगोन प्लास 2x दानिया नों साननो हागौ दहायनि बायदि दाननो हागोन नामा हाया नै बिथिं माइनास 2x दं बिथिं प्लास 2x दङ समान समान नंगौ नङा होमबा बिथिंबो 2x दं बिथिंबो 2x दं नाथाय सिनाथ' बेलेग बेलेग ना सिन बेलेग बेलेगबा जों दाननाङा एखे जानांगोन सिना ओंखायनो मा खालामदो नोङो नै बिसोर सानैखौ बिथिं लाबोदो समानसिन बारहोदो नैबे दैखौ नैबे दैमा बे दैमाखौ बारहोबोदो बिसोरखौ सिगां नैबेखौ बारहोग्रोगोन मानो होनबा बेबायदि जोंहा नै सासे दंखायो ओंखायनो बेखौ बारहोनोसै आं बेखौ बारहोग्रोबा मा जागोन माइनास 2x जागोन आरो सोरखौ बारहोदो उनावहाय माइनास 6 खौ बारहोदो माइनास 6 खौ बारहोबा मा जागोन प्लास 6 समानसिनि बिथिं रावबो गैला बिथिं बारजोब्बाय नालाय बिथिं जेबो गैलाबा 0 लिरदो स' नाय बिसोर मोननैजों लोगो जागोन मानो लोगो जागोन बेबो माइनास गोनां बेहाबो माइनास गोनां बिसोर सानैजों लोगो जायो माइनासजों माइनास गोनांजों लोगो जायो खाथि खाथिबा बा एखे समानथिं थायोबा समानथिनि एखेथिं थायो माने बेखौबो नों मा सानना ला माइनासखौ सावथाल सानना ला सावथाल हारि होनना सानना ला सावथाला साबैसे दं सानै आरो बेयावबो साबैसे दं सावथाला सानै गासै साबैसे सावथाल जागोन लोगो जानानै साब्रै स' बेथ' जोबोद गोरलै मा समानथाय बियो जौगानाय समानथाय माने जौगानाय समानथाय एक्स स्क्वायरजों थाफानाया सोर बेवहाय जेबो गैया माने 1 दं दे बेवहाय होमबा एक्स स्क्वायरजों थाफानाया 1 बिजों थाफानाया सरि एक्सजों थाफानाया सोर माइनास 4 हारसिं थानाया सोर 6 होमबा बेवहाय मोनसेबो 0 गैया दे दहायनि बायदि ए आ 1 बि आ माइनास 4 सि आ 6 दहायना बि आ 0 मोन ओंखायनो मोननैल' थादों होमबा बियो मा महराव दङ एक्स स्क्वायर प्लास बि एक्स प्लास सि बे महराव दं दे ओंखायनो बे मा समानथाय जौगानाय समानथाय स' नों लिरना लादो therefore it is a quadratic equation स' नट खालामना लादो बेखौ जोबोद गोरलै नङा होमबा नेक्स्ट नाम्बाराव थांसै आङो भिडिअखौ पज खालामनानै नट खालामना ला दे नाम्बार 3 स' नाम्बार 3 आव दङ x माइनास 2 x प्लास 1 आरो x माइनास 1 x प्लास 3 बेबो जोबोद गोरलै ब्रेकेटखौल' ब्रेकेटखौ बोखारना होबानो एन्सारखौ मोनगोन नोङो जेब्ला ब्रेकेटखौ बोखारो अब्ला मा जायो नोंसोर मिथिगौ ना नैबे फार्स्टनि मानसिया नैबे उननि सानै मानसिजों सानजाब जागोन फार्स्टनिया माने एक्सआ बेजोंबो सानजाब जागोन माइनास 2 आबो बेजोंबो सानजाब जागोन अके होमबा एक्सजों एक्स सानजाबा मा जायो एक्स स्क्वायर एक्सजों एक्स सानजाबग्रोबाय अके एक्सजों एक्स सानजाबग्रोबाय दे आरो एक्सआ सोर सानजाबजागोन 1 एक्सजों 1 जों सानजाबा मा जागोन प्लास 1x मानो होनबा बेबो प्लास 1x दानिया नायदो एक्सनि फाला जोबलायबाय एबार सोरनि माइनास 2 नि माइनास 2 जों एक्सजों सानजाबा माइनास 2x आरो माइनास 2 जों सानजाबजागोन 1 जों माइनास 2 जों 1 जों सानजाबा माइनास 2 माल्टिप्लाइ खालामबा 2 × 1 2 नङा होमबा माइनासजों प्लासजों सानजाबा मा जायो सिना माइनास जायो थिग बिदिनो बेखौबो बिदिनो सानजाबदो एक्सजों एक्स सानजाबदो एक्स स्क्वायर एक्सजों 3 जों सानजाबदो 3x
दानिया बिनि फाला जोबलायबाय एबार नैबेनि -1 जों x जों खाथि खाथि लिरदो -1x -1 जों 3 जों सानजाबा मा जायो -3 अके जायखौ नोंसोर क्लास 9 आव सोलोंखादों दानिया नायदो बिथिंबो x² दं बिथिंबो मा स्क्वायर दङ x² दङ समान समान दहायनि बायदि बेबो प्लास जेबो गैया माने बे प्लास बेबो मा प्लास समान समान ओंखायनो जों बेखौ दाननो हासिगोन बोखारनो हासिगोन होमबा स्क्वायर गोनाङानो दानजाबाय जोंहा स्क्वायर गैयि गोजासै दायो स्क्वायर गैयि गोजासै बिसोर मोननैजों नैबे 3 आरोबाव -2 स्क्वायर गैयि गोजासै अके मा गैयि गोजासै स्क्वायर गैयि गोजासै स्क्वायर गोनाङानो दानजाखाबाय माने स्क्वायर गोनां होननाय बुस्थुआनो गैला बेवहाय जोंहा जौगानाय समानथाय मा जानांगौमोन जौगानाय समानथाय जानोब्ला देरसिन पावारा मा जानांगौ 2 जानांगौ माने एया थाथारनांगौ नैबे थाथारनांगौ दे नैबे मोननैया थायाबाबो जेबो नङा जिखुनु जाया बिसोर मोननैनि मादाव बे थायाबाबो जेबो नङा बा बे थायाबाबो जेबो नङा खिन्थु बे थाथारनांगोन स्क्वायर गोनाङा थाथारनांगोन खिन्थु जोंहा स्क्वायर गोनाङानो दानजाखाबाय बेवहाय स्क्वायर गोनाङानो दानजाखाबाय ओंखायनो बे मा जागोन जौगानाय समानथाय नङा नाय बिसोर मोननैजों मा जागोन बुलायलायगोन ना बुलायलायगोन मानो बुलायलायगोन नाय सावथाला माइनासखौ सावथाल होनना हमना ला प्लासखौ बर' होनना हमना ला सावथाला सानै बर'आ साबैसे सासे बुलायलायबासो देरहागोन सावथाला साबैसे थाबावगोन सासे अके बिसोरो बुलायलायगोन बर'आ साबैसे साथाम सावथाला सासे बुलायलायबा बर'आ देरहागोन देरहाना सानै थागोन बेनिफ्राय बिथिं -3 बेखौ बिथिं बारहोजोबबा मा जागोन नाय नै बिदि जागोन नै बेखौ बिथिं बारहोजोब्बाय दे -2x माइनासआ मा जागोन प्लास होमबा नै बिसोर सानैजों x गोनांजोंसो लोगो जानो हायो बुलायलायगोन ना लोगो जागोन नायदो बेबो सावथाल माने सावथाला सानै दं बेवहाय साबेसे दं सासे साबेसे सावथाल जागोन साथाम दानिया नायदो नैबे सासेजों बे सासेजों नायदो बेबो गथा अनजिमा बिसोर सानैजों बुलायलायनो हागोन नङाबा लोगो जानो हागोन सावथाला सानै बर'आ साथाम सोर देरहागोन बर'आ होमबा नुबायना नोंसोरो नैबेखिनियाल' दं जोंहा नैबेखिनियाल' दं बेवहाय bx + c आल' दङ दे bनि जायगायाव 3 दङ -3 दङ cनि जायगायाव मा दङ 1 नैबे गोमोरदों नोंहा स्क्वायर गोनाङा ओंखायनो बे मा नङा जौगानाय समानथाय नङा so you write this is not a quadratic equation understood so नोट खालामना लादो बेखौ आं खोमोनसै जेरावहाय नैबे गैया बे मालाबाबो मा जानाय नङा जौगानाय समानथाय जानाय नङा क्लियार जाबाय जानांगौ एग्जामाव MCQ टाइपनि फैयो दे आरो नोंसिना नैबे मेट्रिकनि थाखाय आं स्पेसियेलि 2021 मेट्रिकनि थाखाय बुंदों सिलेबासा एसे खम जाबाय नोंसोरो सिलेबासखौ आं नोंसोरनो खिन्थागोन दानिया 4 नाम्बार स' 4 नाम्बाराथ' जोबोद एखे स' डु योरसेल्फ अके नोंसोर बेखौ गावनो खालामना लादो 4 नाम्बारना एखे थिग बेबायदिनो 5 नाम्बाराबो एसे एखेयानो अब्लाबो आं 5 नाम्बारखौ बानायना होनोसै स' 5 नाम्बाराव नाय 5 नाम्बाराव दङ 2x - 1 बिथिं दङ x - 3 बिथिं दङ x + 5 आरो x - 1 एखे दे बेबो आं खनसे लिरना होनि नाय सिगां बे 2x आ नै बिसोर सानैजों सानजाब जागोन सिगां आं 3x जों सानजाबगोन बिनि उनावहाय आं 3 जों सानजाबगोन 2x जों x जों सानजाबबा मा जागोन मिथिगौ ना बे 2 आ फैफाखागोन x जों बेसे मोनो बेखौल' लिर x²। दानिया बेजों सानजाबखांबाय आरो सोरजों सानजाबदो 3 जों 2x जों 3 जों सानजाबबा मा जायो 2 × 3 मा मोनगोन नोङो 6x मोनगोन बेबो प्लास ओंखायनो बेयाव प्लास जादों नाथाय नै बियो प्लास बियो मा माइनास सिना मा जासिगोन -6x आन्डारस्टुड बिनि फाला जोबलायबाय एबार 1नि -1 जों x जों खाथिल' लिर जेबो गोरा गैया नै -1 जों -3 जों सिना मा जागोन +3 जागोन सानजाबबा 1 जों 3 जों सानजाबाथ' नों 3 खौनो मोनफिनगोन ना माइनासजों माइनास सानजाबबा मा मोनो सिना प्लास अके आं बेखौ खिन्थानो गोनांथि गैला होननानै सानबाय नोंसोरनो बेबोथ' जोबोद गोरलै x जों x सानजाबा मा जायो x × x मा जायो x² जायो
x जों x सानजाबबाय x जों 1 जों सानजाबदो माइनास 1x मोनगोन बेबायदिनो 5 आबो हो प्लास 5 जों x जों प्लास 5x प्लास 5 जों माइनास 1 जों सानजाबबा माइनास 5 आच्छा दाननो हागोन नामा नायदो दाननो हानाय दं नामा नाय दाननो हानाय गैया दै बेहा मोननै x स्क्वायर बावहाय मोनबेसे x स्क्वायर दं जेबो गैया माने मोनसे x स्क्वायर दं समान समान नङा समान समानबा दाननो हायो बोखारलायनो हायो नाथाय समान समान नङा होमबा मा खालाम नोङो समान समान नङाबा मा खालाम बारहोदो दानिया नाथाय बारहोनायनि सिगां मोनसे खमायना लाग्रो मा खमायना लाग्रो नाय बिसोर सानैखौ खमायना लाग्रो बिसोर सानैजों लोगो जागोन बेहाबो x गोनां बेहाबो x गोनां एखे हारिनि बिसोरो एखे जायगानि दै एखे जायगानि बेबो सावथाल साबेसे जासिगोन 7 जन सावथाल जासिगोन बेहा लोगो गैया बेहाबो लोगो गैथ'आ दायो नोंसोर सानैजों दाबसे जायगानि बेबो x गोनां बेबो x गोनां नाथाय सिना बेलेग बेलेग माने साबाया बर' सासे सावथाल बर'जों सावथालजों बुलायलायगोन बर'आ साबेसे थागोन देरहानानै साब्रै नैबेहा लोगो गैया दानिया खामानि गैथ'ला बेलेग बेलेग जायगानि गोजा नै बे स्कुवेर गोनांनि बे x नि बे 3 जायगानि बेलेग बेलेग जायगानि गोजा दा मा खालामदों नोङो बेखौ बिथिं बारहोदो बारहोबा मा जागोन नाय आङो मोनसे खामानि मावनि नैबे बिथांखौ बारहोग्रोनि आं बे बिथांखौ ओरै बारहोना लाबोनोसै सोरखौ बारहोगोन आं बे बिथांखौ 3 खौ बारहोगोन 7x खौ बारहोगोन बेनिफ्राय नैबे बिथांनि खाथियाव लिरगोन दे होमबा बेयो मा जासिगोन बारहोबा माइनास x स्क्वायर बेखौ बारबाय बियो नैबेनि खाथियाव थाफैबाय दानिया सोर दङ माइनास 7x बेखौ बारहोबाय बिथिं गैला बियो दै x स्क्वायरा बिथिं फैबाय दानिया मा थाबावगोन नोंहा 4x माइनास 5 थाबावबाय नङा होमबा 4x खौबो बारहोग्रानोसै आं 4x खौ बारहोनोसै नै बिदि बारहोबा मा जागोन बियो नैबे 3 खौ बारबो होग्रोनोसै आङो होमबा 3 खौ बारबोबा माइनास 4x 3 खौ बारबाय बे नै बेनिफ्राय सोरखौ बारहोसिगोन आं माइनास 5 खौ माइनास 5 आ बिथिं बारबा मा जागोन प्लास 5 होमबा बिथिं रावबो गैला मा थाबाय 0 बुजिबायना बयबो बा दानिया नायदो एखे जायगानि नाथाय हारिया बेलेग बेलेग बेयाव बर'आ जेबो गैया माने प्लास बर'आ सानै थारमाने सावथाला साबेसे जेबो गैया माने 1 दं बेवहाय सावथाला सासे बर'जों सावथालजों बुलायलायबा बर'आ सासे देरहागोन बिसोर सानैजों लोगो जागोन एखे जायगानि नाथाय जाथियाबो बेलेग हारियाबो एखे साब्रै सावथाल 7 जन सावथाल गासै 11 जन सावथाल बिसोर सानैजोंबो एखे जायगानि आरो हारियाबो एखे लोगो जानानै 8 जन जासिगोन स' जौगानाय समानथाय नंगौना नङा बुंदो क्वाड्रेटिक इकुवेशन नंगौना नङा बुंदो नंगौ हाइस्ट पावारा स्क्वायर बेनिफ्राय मोनथामबो दं बेवहाय a आ 1 b आ -11 आरो c आ 8 ओंखायनो बेयो मा नांगौ जौगानाय समानथाय नंगौ अके स' बे जोब्बाय नट खालामना लादो बेखौ नेक्स्ट नाम्बार 6 आबो दहायनिजों एखे नाम्बार 1 खौ आं जेरै खालामदों बेजों एखे बेखौ खालामना लादो बे जौगानाय समानथाय जानाय नङा x स्क्वायर x स्क्वायरा दानजागोन बेखौ खालामना लादो नोंसोरो अके डु इउर सेल्फ नेक्स्ट नाम्बाराव आं थांसै नाम्बार 7 नाम्बार 7 आव दङ x + 2 होल क्यूब बेनिफ्राय दङ 2x x स्क्वायर - 1 स' आं नोंसोरनो बेवहाय मोनसे फर्मुला खिन्थाबावनांसिगोन आरो बे फर्मुलाखौ नोंसोर क्लास 9 आव मोनबोदोंमोन a + b होल क्यूब फर्मुला दे बियो बिनि जायगायाव जों बेखौ लिरनो हायो a क्यूब + b क्यूब + 3ab होल एक मिनिट a + b बेखौ लिरनो हायो बेलेग फर्मुलायावबो लिरबावनो हायो आं बे गुसुं फर्मुलायाव फोरोंबाय नोंसोरखौ मानाय ए नि जायगायाव x लिर b नि जायगायाव मा लिर 2 लिर होमबानो नोंहा बास बे फर्मुलाखौ बाहायनाय जाबाय a क्यूब एनि जायगायाव मा दङ x ओंखायनो x क्यूब लिरदो बेनिफ्राय b क्यूब b नि जायगायाव मा दङ 2 ओंखायनो 2 क्यूब लिरदो प्लास 3ab a आ सोर x b आ सोर 2 a + b नो a + b ब्रेकेट सिङाव a आ सोर x b आ सोर 2 बेनि खिनिया जोब्बाय बेनिफ्राय समानसिननि बिथिंखौ मावदोलाय
बेफोरखौ मोनसे आङो फर्मुलाखौ लिरना ला नोंसोरो ब्रेकेटखौ बोखारदो दानिया ब्रेकेटखौ बोखारबा मा जागोन बेजों बेजों सानजाब जागोन माने माल्टिप्लाइ जागोन 2x जों x स्क्वायरजों सानजाबा मा जागोन मिथिगौना नोंसोरो 2x क्यूब जागोन मानो जागोन x खौ सानलाय मोनबेसे जाखो मोनसे बाव मोननै दं बाव मोनबेसे दं मोनथाम मोनबेसे जागोन x आ मोनथाम जागोन ओके -1 जों 2x जों सानजाबा मा मोनगोन -2x मोनगोन स' नायलांदो बोरै सल्भ खालामगोन हाखासिगोन नोंसोरो 2 क्यूब माने 2 into 2 into 2 बेसे 8 बे डट डट माने सानजाब 3 2 जा बेसेबां जायो 6 माने 6x जागोन बेयो आरोबाव दङ x plus 2 आं बेखौ बोरै लिरगोन नायलांबाय था नोंसोरो नाय जों बेखौनो लिरबाय था x cube plus 8 plus नैबेखौ जों ब्रेकेट बोखारना होनोसै ब्रेकेट बोखारबा मा जागोन 6x जों x जों सानजाब जागोन x आ मोनबेसे जागोन मोननै ओंखायनो जों मा लिरसिगोन 6x स्क्वायर 6x जों 2 जों सानजाबबा मा जागोन 2 जों 6 जोंल' सानजाब x खौ लिरना होदेरबानो जाबाय ना सिना गासैयाव प्लास जागोन मानो होनबा गासैयाव प्लास प्लास गोजा बिथिं मा दङ बेखौ लिरदो ओके होमबा नाय x cube plus आच्छा 1 मिनिट दा जों बावहाय बेलेग बेलेग जायगानि गोजा जाजोब्बाय नै बे बेलेग जायगानि बे बेलेग जायगानि बे बेलेग जायगानि बे बेलेग जायगानि जों रावखौबो जेबो खालामनो हाला दायो बिसोर मोननैयाबो बेलेग बेलेग जायगानि ओके ओंखायनो आं बेखौ बारहोनोसै सिगां माखौ बारहोग्रोगोन मिथिगौना नोंसोरो नै बिदिमोन नङा होमबा जोंहा बिदिमोन बिथिं मा दंमोन 2x cube minus 2x दंमोन नै बेखौ बारहोग्रोगोन आं बेखौ बारहोग्रोबा बे गैला बियो बेखौ बारहोगोन नै बेखौ बारबाय बेखौ बारबाय बेखौ बारबाय बाव फैनानै मा जाफैसिगोन बियो माइनास हमनो हाबायना बेनिफ्राय आरो सोरखौ बारहोबावगोन नैबे -2x खौ बारहोबावगोन बे -2x खौ नैबे 12x नि खाथियाव लाबोबा +2x जाबाय बिथिं रावबो गैला 0 जाबाय थारमाने बेखौ बिथिं बारहोबाय बे मोननैखौबो बिथिं बारहोबाय बारहोनायाव मा खामानि मावदों आङो बेखौ नै बिनि खाथियाव लाबोखाबाय आरो नैबे 2x खौ बे 12x नि खाथियाव लाबोबाय माने एखे जायगानिजों लाबोदों आरो एखे जायगानि दै बे क्यूब गोनाङा एखे जायगानि x गोनाङा एखे जायगानि बिसोर सानैजों दानिया नायदो हारिखौ नायदो हारि बिसोर सानैजों नायदो हारिखौ मा हारि बियो सानैया सावथाल बे जेबो गैया माने प्लास दै सासे दं बावहाय सासे बर' सानै सावथाल सासे बर' बुलायलायबासो देरहागोन सावथाला सासे देरहागोन मानो होनबा बेहा सानै बेहा सासे नालाय सावथालखौ माइनासजों लिरो दै बिसोरहा जेबो बिसोरहा लोगो गैया नै बिसोर सानैया मा जागोन लोगो जागोन बेबो प्लास माने बेबो बर' बाव सानै बर' दं बाव 12 जन बर' दं गासै 14 जन बर' जाबाय दानिया बुंदो जौगानाय समानथाय नंगौ नामा बियो जौगानाय समानथाय नङा दे मानो नङा नै बे स्क्वायर नङा दे बे क्यूबसो जोंहा जौगानाय समानथायाव देरसिन पावारा मा जानांगौ 2 जानांगौ बावथ' देरसिन पावारा मा जाना दङ 3 सो जाना दंना ओंखायनो बे जौगानाय समानथाय नङा अके नैबे थायामोन दे जौगानाय समानथाय जागौमोन होमबाना देरसिन पावारा 2 जागौमोन नाथाय बे थानायखाय जोंहा जौगानाय समानथाय जानाय नङा स' इउ राइट दिस इज नट ए क्वाड्रेटिक इक्वेशन बेयो जौगानाय समानथाय जानो हाया बेखौ नट खालामनानै लिरना लादो भिडिअखौ पज खालामनानै स' नेक्स्ट नाम्बारखौ आं नोंसोरनो खालामनो होबावनोसै आं बेखौ खालामला मानो होनबा नोंसोर हाखागोन x minus 2 whole cube दङ बिथिं बै फारसेथिं बिदि दं दै आरो बेवहाय दङ x cube minus 4x minus x plus 1 नैबेखौ नोंसोर मा फर्मुलायाव बाहाय नैबे a minus b whole cube फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय आरो बेनि फर्मुलाया मा a cube minus b cube minus 3ab whole a plus sorry a minus b माइनास बा बे माइनास जाजोबगोन प्लास बा बे प्लास जाजोबगोन ओंखायनो आं नोंसोरनो बे फर्मुलाखौ होदों जाहाथे गोरलै गोसोआव लाखिनो माइनास बा माइनास जाजोबगोन बे प्लास बा प्लास जाजोबगोन बे फर्मुलाखौ बाहाय नैबेखौ बेखौल' बोखाव बे थिगानोखा बेखौल' बोखाव नोंसोरो होमबानो नोंसोरो एन्सारखौ मोनहैगोन बोरै खालामनांगौ स' नेक्स्ट नाम्बाराव आं नैबे नाम्बार 2 निखौ खालामगोन नाम्बार 2 जेसेबां कुइसन्स नुदों बे गासैखौबो आंनि मोनसे सिंगल भिडिअआव नुनो मोनगोन नोंसोरो
ओंखायनो जुदि नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो बेबायदि भिडिअ नायबाय थानोब्ला आंनि चेनेलखौ